बिथाङा UPPL निबो आफादगिरि आरो BTC निबो चिफ दा बिटिआरआव बियो बयनिख्रुइबो देरसिन नेता बे हिसाबै बेनो दिनै दतमायाव गेलेफैबायबा एबार 14,000 15,000 नङा एबार 22,000 23,000 से भोट लानानै देरहासार जालांनांगौ दतमाया जाया होमबा जागोन दतमाया रेडि जाबाय दा 22 तारिखआव बयबो नामै गुनै बयबो ज' थांलायलायनानै भट होनांगौ हाग्रामा महिलारिया मा बुंदोंमोन बिटिआरआवलायनो बड'लेण्डआव गोदान गामि दरसेबो हाबा सनितपुर बिश्वनाथ गहपुरनिफ्राय गामि दरसेबो फैनाय नङा प्रमद बर'आ थगायदों इउजि ब्रह्मआ थगायदों आरो बै जायगानिफ्राय दरसे गामि हाबोबाबो आङो राजनिति गारगोन होननानै बुंदोंमोन हाग्रामा महिलारिया दा दिनै आङो प्रश्न खालामनो लुबैदों हाग्रामा महिलारिया राजनिति गारनो हागोन ना हाया दा कारण सनितपुर बिश्वनाथ गहपुरनिफ्राय गासै 60 गामि बिटिआर ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव गोदानै हाबसनफैबाय 60 गामि 60 नङा रायजोफोर जों गासै 1300 गामि दाबि खालामदोंमोन 1300 गामिया मा 20 न'खर 15 न'खरजों दरसे गामि फिसा गामि बिदि 1300 गामि जायो आरो गभर्नमेन्टजों रायज्लायनानै जों बेखौनो खायदा खालामबाय मा फिसा गामिखौ दरब्रै दरबा ज' बुजाबनानै दरसेल' गामि खालामदिनि बिदिनो 60 गामि खालामनाय जादों जुदि दा मोनसे गामियाव दरबा गामि हाबनानै दङबा 60 गामियाव 530 300थासो बर' गामि हाबदेरबाय बिटिसिआव दा सनितपुर बिश्वनाथनिफ्राय खाफाला मोजां इसोराबो नुहरगोन नरेन्द्र मोदियाबो नुहरगोन आसाम गभर्नमेन्टआबो मावनांगौ खामानिखौ मावदों दानि जानो गोनां सेप्तेम्बर दाननि 22 तारिखनि जि इलेक्शन बावहाय प्रथमबारनि थाखाय सनितपुर बिश्वनाथ गहपुरनिफ्राय 45,000 भटार्सफ्रा भट होनो थांगासिनो दङ गिबि खेबनि थाखाय बिथांमोना बड'लेण्डआव भट होनो मोननोसै 45,000नि 15,000 भटआ रौतायाव हाबसनफैदों 17,000 भटआ धनसिरियाव हाबसनफैदों आरो 13,000 भटआ हरिसिङाव हाबफैदों बे 45,000 भटआ सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि बर'फ्रा दा मोनसे थांखि लादों मा UPPLनि नाजानायावसो जों बड'लेण्डआव हाबनो मोनबाय एबारनि इलेक्शनाव गासैबो जोङो बिटिआरनो UPPLनो होजोबगोन होननानै थांखि लाजोब्बाय ओंखायनो बे 45,000 भटआ मोनथाम समस्तियाव हाबदों जेला बे जाहैबाय हरिसिङा रौता आरो धनसिरि बे मोनथाम भटआबो दिनैनि दिनावनो UPPLनि केन्डिडेटफ्रा देरहासार जाबाय होननानै जों फोसावखानो हायो मोनथामाव बेवहाय खुनु बिटिआर देरहानाय खोथा गैया बिजेपि देरहानायनिबो खोथा गैया सिबिनां रायजो राजाफोर सानसे समाव एनडिएफबिफ्रा हाथियार लानानै हाग्रा बंग्रा लानानै दावगानांदोंमोन सोरबा म्यानमार सोरबा भुटान सोरबा अरुणाचल बिसोरबो न'आव फैनो लुबैयो बिमा बिफाजों रायजो जाफैनो लुबैदों सोरबा बिसि फिसाजों रायजो जाफैनो लुबैदों हाबा जायैफ्रा हाबा लानानै फिसा फिसौ खांनानै रायजो जानो लुबैदों नाथाय भारत सरकारा बिथांमोनजों सावरायनानै खुनु बिथांमोननि जेंनाखौ समाधान खालामाखैमोन अब्ला बे एनडिएफबिनि नेता गबिन्द बसुमतारी फेरेंगा सायखं रन्जन दैमारि धीरेन बर' गासै ज' लोगो नांजोबनानै दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायदों प्रमद बर'जों सावरायदों
जों ज' ज' गणतान्त्रिक आन्दलन खालामलांनांगौ जाबाय नङाबा सरकारा जोंखौ जेबो खालामनाय नङा सरकारा जोंनि जेंनाखौ सुस्रांनाय नङा दा जों बे एग्रि जादों बेनिफ्राय राजा लामा जथायबाय बे क'क्राझार कारिगावआव हाजार हाजार मोसौ गारि मैसो गारि लानानै दाउ अमा लानानै जे जोङो लामा जथायहैदोंमोन क'क्राझारनि रेल स्टेशनाव हाजार हाजार रेल रकेट खालामदोंमोन थांदोंना थाङाखैमोन गासिबोथ' थांजोबदोंमोन थांजोबदों बाहागो लाहैजोबदों जोंनि बे गणतान्त्रिक सोमावसारनाया जाफुंसार जानानै 2020 मायथाइयाव 27 जानुवारियाव बर' गोरोबथा जानानै सान्थि सुक्ति जानानै एनडिएफबिफ्रा दिनै न' फैजोबनो हाबाय बिसोरो दिनै सोरबा हाबा जायैफ्रा हाबा जाबाय गथ' गथाय खांबाय सोरबा हाबा जाखानाय बिसि फिसाजों न'खराव रायजो मोनबाय रायजो जानो मोनबाय बिमा बिफानि मोखां नुबाय सोरबा बेफार मावदों दा थिखा मावदों थिखादार कन्ट्राक्टर जादों सोरबाया दखान होदों सोरबा पुलिसाव साख्रि मोनबाय सोरबा आर्मियाव साख्रि मोनबाय आरो सोरबाया आबाद मावनानै जानानै दं गोबां मानसिखौनो पुलिस आर्मियाव लांनो नागिरदोंमोन नाथाय बैसोआ बारा जाबाय खारनो हाला फोथारफ्राव पुलिस खारहैयोबा फोथार गंसेखौनो खनसे खारदिंनो हायि बायदि अबस्था जाबाय देहाखौ लेरजोबबाय ओंखायनो हयतोबा पुलिस साख्रि मोनाखिसै नाथाय बिथांमोना दिनै आबाद मावदों बिसोर संसार जाबाय दिनै जुदि सोरबा एनडिएफबिनि हाथियार हमग्रा आफादखौ जों जुदि सोङो मा नोंसोरो गाव गावनि फिसा फिसौफोरखौबो हाथियार हमनानै हाग्रायाव थानानै आन्दलन खालामसिगोन नामा नाथाय बे सेंग्राफ्रा एनडिएफबिनि मानसिफ्रा बुङो मा नङा जों हाथियार हमबाय एबार जोंनि फिसा फिसौखौ जोङो डाक्टार इन्जिनियार खालामगोन अफिसार खालामगोन गिदिर अफिसार खालामगोन बेसेबां गिदिर सिमां बिजनेसमेन खालामगोन थुरि जिगाबनि न'आव बाफाया दंमोन हयथ' गाबोन समफोर सिमेन्टनि न' लुगोन गारि घोड़ा बायगोन न'खरा जेब्लायबो जै मै जागोन बेसेबां गिदिर सिमां नाथाय जेंनाया फैबाय दाना